मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै खुगा बेखेवदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि सिएम बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायनि बिथांखिनि सायाव बाथ्रा बुंदों एबा खुगा बेखेवदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौदि आसाम नाङैनो बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय एबा एसटि दाबिया सोलिबाय दं आरो बेनि बेरेखा मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखाबो गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों आरो बे समावनो खौरांगिरिया सोंनायाव बिथां बिटिसिनि सिएम बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा खुगा बेखेवदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। मोनद' हारिनो एसटि होनायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेबो बेरेखा नङा एबा मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेरेखा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ। बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेरेखा नङा। सिगांनि सानावबो मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारनो मोनसे गनायथि एबा मदद होनाय मोनसे लाइजाम दैथाय हरखाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। जाय समाव मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा बा होनो थाखाय थांखि लानायनि बेरेखा गोख्रों भाबै बर'नि गोबां आफादफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन ट्राइबेलनि सिसिटवानि दैदेननायाव ट्राइबेलनि आफादफोरा बे समाव गोख्रों बेरेखा खालामदों आरो बे समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै बाथ्रा बुंदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे मोनद' हारिनो थाखानाय जे एसटिफोर दं बे एसटि जेबो बेरेखा बा जेबो खहा खालामालासिनो एसटि होनायाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव थाखानाय जे एसटि बे एसटिफोरा जेबो खहा खालामालासिनो जे मोनद' हारिनो एसटि होनायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेबो बेरेखा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা। একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ। কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছে। 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা। একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ। কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছে। 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা। একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ। কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছে। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि जेडि र'डआव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पनि उल्था फारसे निप्पन लाइफ इन्सुरेन्स मावख'आव इन्सुरेन्स मेनेजार पस्ट पार्ट टाइमनि थाखाय आरो एआरडिएम, एमपि, एबिएम फुल टाइम मासिफोरनि थाखाय लांदां जानानै दं। बेनिखायनो बे लांदां जानाय मासियाव थिसनथाया सोलिगासिनो दं। नोंथाङा दानारि बेथनखौ मोननो हागोन 20,000 निफ्राय 50,000 रांसिमाव। लोगोसे साख्रि आवलायारि प्रभिडेन्ट फान्ड एबा इपिएफनि सुबिदाबो आरो मेडिकेल कभारेज खालामनो हानायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथाङाबो बे मासियाव मावनो गोसो दं अब्ला होखानाय जानबुं नम्बरनि गेजेरजों सुलाद लानो हागोन। बेनो जाबाय 9954946431। बे जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा आबुङै सुलाद लानो हागोन।